yang kuat. Aduh, diri deha. Motor gंसेखौनो लानो हाला मा जाबावगोन फिसाजो सासे दङ बियो मावनानैनो होआ आयदै ला सेरेब सावै सावै आयो हारसिंबो थिखोनो हाया आयै आयै गैला आयै आदै आदै फिसाजो सासे दङ थाल्ला जेबो सहाय मोना बिमानि मा जाबावगोन सेरेब सावै सावै जानानै बुरिलांसिगोन नामा आङो माइरंफोरखौबो बायनो हाला माइरंफोरबो बायनो हाला 30 थाखा जाबाय माइरंफोराबो मा जाबावगोन मा सेरेब फाननानै जाबावगोन जाखो आंलाय बिनि सायाव आरो फिसाजोआबो मा बियो मा बिबाय थायो फिसाजोआबो माबा मबाइल नांगौ माबा नांगौ बिमाखौ आरो जेबो सहाय खालामा आयदै मा जाबावनांगौ जाखो एसे खस्थ' सेरेब सावै सावै बुरिलांसिगोन आङो आयै आंनो मबाइल नांगौमोन आंनो मबाइल नांगौ आं मिथिखाया मालायफोराबा मालाय मबाइल गिदिर गिदिर लायो मालाय 20,000 30,000 नि मबाइल लायो मालायफोराबा आं मिथिखाया आंनोबो मबाइल नांखागौ मालायफोराबा नुवाखै मालाय आराम हाय लोगोफोर हाय गाइस आङो ओरैबायदि दं आं इदि गानदों होनना बुङो मालाय आं लाथिं सिं मालायनिखौ नायबाय था मालायनि मबाइलावसो थांनानै नायबाय थानांगौ आं मिथिखाया आंनो मबाइल नांखागौ आय आं मिथिया बै गय सातदालसो थानायखौ बन्दक होना आय बन्दक हो गय सातदालसो बन्दक हो आं मिथिखाया आं नांखागौ नोंलाय मानो सिरि सावबाय थानांगौ आङो ब्लगनि फैसा मोनबा आं नोंनो होगोन ना आङो ब्लग खालामबाथाय आं फैसा मोनबा नोंनो होगोन ना आङो नों सेरेब सावनांला जाम्बि सेरेब सावनांला नोङो सेरेबालाय मा मोनोखाय गिलांसेयाव 250-300ल'सो मोनो आंना ब्लग खालामना फैसा मोनबा 10,000-20,000 हाबोनो आइ आंनो मबाइल बायना होना आइदै आंनो मबाइल बायना हो नांखागौ आं मिथिखाया नुवाखै आंखौ जि मोजां नुखायोना नायलाय आंखौ इमान साफा नुयो आंखौ बयबो लाइक शेयार खालामखागोन साबसक्राइब खालामखागोन आंखौ नायलाय आंखौ इमान साफा नुयो आइ आंनो मबाइल नांगौ आं मिथिखाया नांखागौ आंहा माबानाव गयखौ बन्दक हैनो थांसै गय बन्दक होना लागोन आंहा संख्रि बानलु जानोनो फैसा गैया आइ फिसा हिनजाव आरो नोंनो मबाइल नांगौ 20,000 फैसाखौ नोङो ओरै एसेल' बायदि मोनबाय 20 थाखाफोर बायदि मोनबाय नोङो मबाइल बिबानो मोननाय बिमाया बेसे खस्थ' हरनि 3थानिफ्रायनो सेरेब सावनानै संख्रि बानलु जानो बेसे खस्थ' खालामनांगौ आरो नोंनो मबाइल आयै बिमाया हरनि 2था 3थानिफ्रायनो सेरेब सावबाबो आगोर मोना आरो नोंहा मबाइल मा देखायनो नोंलाय मबाइल लानानै मा देखायनो मबाइल नांगौ नोंनो 20,000 नि बे सेरेबखौ सावफैलाय नोङो होमबा मबाइला मोनगोन बिमाया माथो खनो हाया थिखोयो नोंलाय माथो फाथागोन लाया बिफा गैया मा गैया नों बुजिनांगौ ना बिमा फिसा सानैयानो माबोरै बिमाखौ अननो रोङै जाखो नोंलाय मानो मबाइल जाबाय थाखो आंहासो खर'फ्रानो जालायलांला नै जुमाय बहायनायानो थिग जालायलांला ओरै नायबा ओरै जाला सेरेबफोरखौसो लोंनानै थागारसिगोन आं दा माबा मबाइल फुंनि सोरांनायनिफ्रायनो मबाइला जाहोगोन नोंखौ मबाइला बबेनि इउटुबार जानोनो बियो इउटुबार जानो मिथिगौ नोङो इउटुबार जाबाय बेसे मा जायो बेसे भाइराल जायो मिथिगौ नोङो सानफ्रोमबो हारला सानफ्रोमबो माबा है बन सिनना नोंनि खोथाखौ खोनासंबाय थाया आङो बन सिनना आङो
नै बेफोर बनखौ सिनफ्लेनांगौ दङ इमान खामानि गोदोनानै दङ बन सिननांगौ मा सिननांगौ मानो जेबो सहाय गैयि जाखो फिसाजो सासेल'आनो गथ' गैयाबाबो जारला गथ' थाबाबो जारला मा जागोन गथ' गैयाबाबो मिनिजागोन सिखिरि मानसिजों गथ' थाबाबो जारला मा जागोन मबाइला बिबानो मोनो फैसा गैया मा गैयानो जागोनहाय बेफोर गथ'जोंलाय बिमानि खोथा फंसेबो मानिनो रोङै जाखो होनबा ओइ नोमफाया माबायाव दङ दा मबाइल मालिकआव दङ बिना लायथां थांनानै नागिर नोमफाया बहा दङ होनबा मबाइला मोनगोन खामानि गैया दामानि गैया एक्टिं देखाय जानो नोङो जेबो सहाय गैया रुवाथिबो लाला नालाय दानि जुगाव अग्रेम लायनानै जाफैगौमोन आङो दानि जुगाव रुवाथिबो थाला नालाय रावबो जोंलाय माथो गोदोखौ रुवाथि थायै जाबाय नै खाफालानो मोनदा आंना रुवाथि थानानै लावखारजों ब्लद दोनखारबोबाय आंबो बेबो दाहोना बेबो आंबो रुवाथिमोन दानासो मबाइलाव नायै गोसो थोलायदों फेसबुक वाट्सएपआव लोगो मोनलायदों जोंना मालाय गोदो रुवाथि दाहोना थानायावनो नायलाय होनलाय हाबा जायोमोन बेम पार्टि लानाय माबानाय दानालाय मासो मा जाबावगोनहाय रुवाथि लाबा दोनैसिगौमोन आं बे गथ'खौ रुवाथि जाना लाथोंसै आं होनो हायाहाय आं हाया बिदि सेरेब सावनानै आङो जाहोनो हाया सिनबाय थालाहां थाथोंसै मेंबाय आंखौ बे खामानि मावबा माबा माबि मबाइल बिलाय माबा बिलाय माथो माबादों